मोनसे समाव जे गामि ओनसोलाव थानानै मोसौजों हालेवनानै जे खामानि मावबोबाय थानाय आरो बिथाङा मोनसे समाव फालौ बेफार खालामनानै फालौखौ बायखांनानै जे फानबोबाय थानाय समाव बै समाव बिथाङा जोबोद खस्थ' जाबोदोंमोन। बिथाङा आथिखालाव सासे बर'नि गेजेराव जाफुंसार जानो हानाय सासे फालांगि बिथांजों जोङो नोंथांमोननि सिगाङाव दिन्थिनो थाखाय फैदों। बिथांनिफ्राय जों गोबां बाथ्रा मिथिगोन। बिथाङा माबोरैहाय बेसिम सफैनो हाखो दिनै। गिबियावनो जों नोंथांमोननो सिनायथि होनो नागिरदों बिथां दिलीप ब्रह्म। बिथांखौ आं आर'नाइ रादाबनिफ्राय गिबियाव बरायग्रोबाय। खुलुमबाय। नोंथांनिफ्राय जों थोंजोङै मिथिगोन जे मोनसे समाव जे नोंथाङाखौ जे गामि ओनसोलाव थायोमोन होननानै जों खोनानो मोन्दों। बे बिथिङाव नोंथाङा मा फोरमायो? नंगौ, प्रथम बिदिनो जोंहा बिदि एसे धोनि नंखायामोन। आफाया एसे हा दङ, मोसौ हालिसे दंमोन। बिदिनो टाकटुकाइनिफ्राय न'खरा सोलियोमोन। बेनिफ्राय जों थोजासे रां मोनखाया, उफाय गैया। लंपेन्ट गांसे बायनोबाबो गस्ला गांसे बायनोबाबो सिन्था खालामनांगौ जायोमोन। बेफोरबायदि कन्डिसन आरो प्रथमाव। बेनिफ्राय बिदिनो आफाया हालेवनो थिननो थांबाय, हालेवबाय फोथाराव हालेवबा ओइ लामाखै मटर साइकेल सोरबा सालायलांबा नेसनेल खाथियाव हालेवो। बेनिफ्राय 4 साखा सालायना थांबा दुखु मोनो आरो, मालाया गारि सालाय थांदो, जों मोसौ खिथाव हालेव थांसिगोन जिबनाव आरो। ओमफ्राय इसे मानिखौ दोनथ'नानैबाबो एसे आपग्रेड जानांगोन होननानै जिखिनि सिन्था खालामबाय थायो बे समाव। बेनिफ्राय बिदिनो बोसोरनै हालेवनायनि उनाव सिन्ताखौ एसे आपग्रेड खालामनानै बारायबाय आरो बेफार खालामनांसिगोन थाबाय जाया होननानै। गिबियाव नोंथाङा मा फालांगि खालामदोंमोन? प्रथम आङो बानलु बेफार खालामग्रोदो आरो। फैनानै सिमला बाजार होननाय दं जोंनि, बे सिमला बाजाराव थारमाने आङो बानलु बेफारखौनो आसनि लानायसै आरो। जेरैहाय फिसा बेफार खालामखानांगोन, फैसाथ' गैखाया, आखायाव 2000 फैसा लाबाय। लानानै ओमफ्राय बानलु बेफारखौ थारमाने आङो सालबारिनिफ्राय बोग्रोदो सिमला बाजारसिम। बिदिनो मास मोननै बोना एसे आयदा मोनबाय, थाइसे लाब जाबाय। बेनिफ्राय एग्लाय आङो बासजों लायनांसिगोन होननानै बरपेटायाव आग बारायबाय। बेनिफ्राय बिदिनो बरपेटानिफ्राय लाबोनानै ट्रेनजों लाना फैयो आं डाइरेक्ट बरपेटानिफ्राय। ओमफ्राय टिहुआव डाइरेक्ट बोख्लायो। टिहुनिफ्राय दुमनि बागान, सिमला बागान, ओजों निकासि ओरै साप्लाय होबाय आरो। ओमफ्राय बिदिनो फाननानै एसे आपग्रेड जाबाय। नोंथांखौ मिन्थिना मोनो, नोंथांखौ बाजै हटेलनि होनना बुङोबा नोंथांनि नामा फैग्रोयो। जिहेथु नोंथांनि मुंखौ गासैबो सिनायो। बे बेलायाव नोंथाङा जे बाजै हटेलखौ गिबियाव बबे जायगायाव होजेनदोंमोन? बाजै हटेलखौ जागायजेनदोंमोन गिबियाव? बे बुस्थुखौ आं दानि क'क्राझाराव बिटिएम मोनबाय आरो, बाजै हटेलखौ मोननानै बाजै हटेला नाम जायो। ओमफ्राय क'क्राझार टु आरो बरपेटा रड मिथिबाय जे बाजै हटेला बिराद नाम दं, मा नाम जायो। गथिखे बे नामखौ लानानै आंबो थारमाने एसे आग बारायनो होननानै आङो बे हटेलखौ आग बारायनायसै आरो। नेक्स्ट बेनिफ्राय बाजै हटेल खुलिगोन होननानै आङो पाठसाला टाउनाव आरो आग बारायबाय आरो। बेनिफ्राय आग बारायनानै पाठसाला टाउनाव फैबाय। फैनानै पाठसालायाव बिदिनो खुलिनानै एसे आग बारायबाय। बोसोरसे बोसोरनिफ्राय 7 बोसोर जाबाय। 7 बोसोराव आं किसु फैसा लाब खालामनो हाबाय। बेफोरबायदि आपग्रेड जाबाय। ओमफ्राय बेनि उनाव बबेयावहाय लादोंमोन बे पाठसालानिफ्राय? बेनिफ्राय पाठसालानिफ्राय आङो जेथिया बेहाय माबाया जोब्बाय आरो, जे आं 7 बोसोर लानाय रुम न'आ जोबनाय लोगोसे आरो बिनिफ्राय आङो आपग्रेड जानांगोन होननानै आरो गुवाहाटियाव आं जागा नायनो फैबाय। जागा नायनो फैनानै बेनिफ्राय बेहाय जागाखौ सानसारियाव थिग खालामबाय। बिदिनो जागा मोनबाय। ओमफ्राय दा सानसारियाव दाबो होबाय दं बेयाव। दा बर्थमान बेफोर सोलिबायानो दं, मोजाङैनो सोलिदो। बेफोरबायदि आरो। सांसारिनिफ्राय जे नोंथाङा जे बावैसो जे गोदानै खुलिबाय, बे खुलिनायखौ बबे जायगायाव खुलिखो? बे जाबाय सानसारिनिफ्राय फैनानै 5 किल'मिटार आरो। जोंनि सारियालिखै जायो आर्मि केम्प, ओमफ्राय दुरा कहरा होनना बुङो आरो। थाव दिपु खाथियाव आर्मि केम्प मोखाङावनो नेसनेलाव आरो। बेहाय बे जायगाखौ मा होनना बुङो? दुरा कहरा। बे जिहेतु नोंथाङा जे बिजनेसखौ खालामबाय नङा होमबा? गिबियाव ओरैबायदि जायो, माने मानसिफोरखौ जों नुनो मोनो जे खायसेया जे हटेलनि मुं लानानै जे खोनानानै हटेलखौ खुलिना नाथाय बोसोरनै बोसोरथामनि उनाव जे बन्द' जाफिननो गोनां जायो। बे बेलायाव माबाफोर जाहोन थायो नामा? जाहोन थायोथ' आंनि मिथिनायाव। खारन हद गोसो जुदि नोंथाङा जुदि खाना होनो गोसो जायाब्ला, बासि खाना होयोब्ला, दा बुस्थु बायनायखौ जुदि दुप्लिकेट होयोब्ला बेहाय कास्टमारा सेटिसफाइड जाया, अब्लाथाय कास्टमारा गाव गावनो गुगालाङो। बेखायनो आं बेखौ खावलायो आरो अखमबाखिखौ, सोरबाफोर जुदि हटेल बेबहाय खालामनो गोसो दङब्ला बा खालामोब्ला आं बेखौल' एडभाइस होयो
मोजां खाना होनांगो मोजां जा होनांगो मोजां जा होनायासो मानसिनि धोरोम आरो मोजां जा होयोब्लाथाय मानसिया ओरैनो लैहोर लैहोर फैगोन लैहोर लैहोर फैनानै निस्सय सहाय होफैगोन आरो बेखायनो दा आं ओरैबायदिखौ सानदों आरो नैबे जिथु आंनि हटेल गोदानाव आं अखम बाखिखौ बा बै रायजोखौ बैखौ गासै रायजोखौनो खावलायो गुरैहाय फै नोंथांमोना आंनियाव जाफै आंखौ सहाय खालामफै आं जेरैहाय गोदै गैयि मिथाइ 1 नाम्बार न'आवनो इन्डास्ट्रि बानायदों गोदानाय जेरैहाय कुनु गाइखेराव थारमाने कालार होआ कुनु मिक्सार आटा मैदा गैया आरो कुनु सिनि होआ 2% सिनि आरो गोखाया खारनाय बायदि बेफोरबायदि आं दा मिथाइ बानायनाय आयजन खालामदो बर्तमान बानायगासिनो दं मा मा मिथाइ बानायखो दा बर्तमान आङो 10-12तासो आइटेम बानायदो जेरैहाय जोंनि थुलुवा मिथाइयानो आरो जेरै जों मालाय सामसाम होनना बुङो जे मिस्टि गल्ला बेफोरबायदि बिभिन्न आं नामफोरखौ एसे आयदा गैया मिथाइनि प्रति मा मा नाम होनो रसगल्ला माबा गल्ला खिन्थु आंनिया सिनि नङा आरो दै गुदुंनिसो रसगल्ला बेफोरबायदि सिस्टेम आं बानायदों आरोखि जिहेथु नोंथाङा नोंथांनि जे हटेलाव जे बांसिनै फेभरेट रायजो राजानि थाखाय जे मोजां जाथावना होनना बुङोब्लाबो बेखौ बुंजायो दा आङो जाथावना होनोबा बयनिबो थाखाय थारमाने ओरैबायदि खानाखौ आयजन लादो जेरैहाय खुसिया ना दङ ओमफ्राय ओजोंहा आपनार मागुर ना सिंगि ना बेफोरखौबो लायो हल ना आरो कमलकारा थाखायो आरो लोगोसे जोंहा फारौ बेदर थाबाय हांसो बेदर थाबाय दाउ बेदर थाबाय बोरमा बेदर थाबाय आरो पनिरबो थाबाय सोरबा निरामि जानाया बेफोरबायदि आं आरो लोगोसे दा बर्तमान आं आसनि लादेरदो परथा मानसिफोरा परथानि आयजन परथा रुटिथ' थाखाबाय आरो दा थान्दा ओमफ्राय जुस आरो जुसखौ ओरैबायदि आयजन लादों आं नै सप्तायाव खुलिसिगोन थारमाने फिथाइखौ जेरैहाय डाइरेक्ट मौसुमि बेनिफ्राय आनारस ओमफ्राय आंनियाव आंगुर बेनिफ्राय बिदिनो बायदिसिना माल्टा बेफोरबायदि बुस्थुआ फ्रेस बुस्थु फैगोन आरो पियर नै हाखावबाय आरो सेबना होबाय आरो बेबायदि अरिजिनेल जुस होनायनि थांखि आरो इयो बेखौ आं फैगौ सप्तानिफ्राय आसनि दं आरो बेखौ रायजोनो दौगोन आरो पियर मिक्सार खालामना नङा आरो फलमुलखौ हाखावबाय लोगो लोगो दौबाय बिदि आयजननि आं थांखि लादों आरो रायजो राजानिफ्राय जे नोंथांनि हटेलाव ओरैबायदि जे सहाय मोन्दों जे रायजो राजा नोंथांखौ माबोरै सहाय खालामदों रायजो राजाफ्रा जे हटेलाव जानायनि थाखाय जे माबोरै सहाय खालामदों फैदो बर्तमान फैबाय दं खिन्थु बयबो आंखौ साबायखर होलांदो बिदिनो खुलि बेफोरबायदिनो खायद' हो आंखौ बाख्नायलांदों आं बेखायनो बहुद मोजां मोनदों आरो गोसोखौ दिनै हटेल खुलिनो आं मथा मथि 9 दिन ना 8 दिनल' जाबाय आरो दिनै थोलोआव आं मथा मथि अलपमान मोजां मोनदों आरो अलप आपग्रेडबो जादों कास्टमाराबो मथा मथि फैफ्रामदो जिहेथु नोंथाङा जे गोदानै जे हटेल खुलिबाय बे हटेलाव मा फेसिलिटि थागोन बेवहाय बर्तमान आंथ' इयाव जिरायग्रा मानसि जिरायग्रा मोनानि थाखायबो आयजन दङ खिन्थु अलप सम नांगौ जादों आंनो बानायस्लाबनो हायाखै बेफोरबायदि आरो जेरै बेसेबांसो खेबसेयैनो जे बेसेबां सुबुंनो जे ओंखाम जाहोनो हायो बर्तमान 160 जन आं खेबसेयावनो जिरायनो हानाय केपासिटि जाथ'बाय दा बर्तमान जिहेथु 160 जनखौ जे ओंखाम होनो थाखाय बा बिथांमोनखौ सामलायनो थाखाय जे मानसि बेसेबां नांगौ जायो जे बिथांमोनखौ सामलायनो थाखाय आंनो 80 जन मानसि नांगौ जायो आरो कर्मचारि नोंथांनियाव जिहेतु गंनै जिहेतु बाजै हटेल दङ बे गंनैजों बेसेबांसो कर्मचारि दङ दा बर्तमान आं इयाव 60 जन लाग्रोदो गोदान नालाय दा बैयाव 35 जन दङ मोनसेयाव बिदि आरो मोनसेयाव 35 जन आरो मोनसेयाव 60 जन आरो नैबेयाव आं मथा मथि दा 40निफ्राय 50 जन लाबावनायनि थांखि दं आरो लाबावगोन आरो नोंथाङा जे लाबावगोन होनना बुंदों बे मोनसे खोथा सोंनो नागिरदों जे जोंनि बर' सेंग्राफोरा जे गामि ओनसोलाव जे बिथांमोना ओरैनो गोग्लैना थायो जे खामानि सामानि मोना बा बेखार जानानै थायो दा बिथांमोनखौ जे लाबोनानै जे नोंथाङा बे 50 जनाव जे खामानि होनायनि जे थांखि लाबाय बेखौ बोरै नांदो बेहाय बिथांमोना दा माने सोंफैबाय थायो आरो जेरै बर' गथ'फोरानो सोरबा गेजेराव एसामिसाबो फैयो गतिके आं बेखायनो मिक्सार लादो एसामिसाबो थांना थानांगोन जोंनि बर'आबो थांना थानांगोन जों खौसेयै थांना थानांगोन बे बुस्थुखौ आसनि लानानै आङो एसामिसनिबो खावसे बर'निबो खावसे दाने आङो डकुमेन्ट बिदों आरो जे नोंथाङा डकुमेन्ट होफै बेसे फरायनाय बेसे मा थिग बेफोरबायदि आं मबाइल नाम्बार लाखिना डकुमेन्ट लाखिनानै बिथांमोनखौ लेंहरदों आरोखि लेंहरनानै बिथांमोनखौ आङो खामानियाव सोखनना होदो जाहैबाय जे गोबां नुनो मोन्दों जोङो बर'फोरा जे हटेल बा बायदिसिना खुलिनानै जे गोबां मानसिखौनो जे बेकार थानायफोरखौ जे बाहा खामानियाव माने इनभल्भ जाना थानो
हानाय मोनसे सुबिदा होदों बे बिथिङाव जे नोंथाङाबो सासे गोबां लाइमोनफोरखौ सुबिदा होदों बे बिथिङाव नोंथाङा गोसोनिफ्राय बोरै फिलिं जायो? आरो आंनिया मा अकल आंल' धोनि जाबा जाया आरो जाय जिमान दुखिया दं हाजारजन दुखियाखौ थारमाने एसे धोनि खालामनायनि थांखि दं आरो गतिके बयबो बेकार गथ'फोरा बेकारै थानाङा एंगेज जानांगौ आंनि इन्डास्ट्रियाव हयथ' मावनानै बिथांमोना 2 फैसा खामायथो आर्जन खालामथो बेफोरबायदि आंहा मोनसे गोसोआव सानो आरो आंबो सोलिबाय बिथांमोनाबो सोलिबाय। जोबथारनायाव मोनसे सोंथि खालामगोन नोंथांनिफ्राय जे गासैबो रायजो राजानि थाखाय जे मानसिया जे साक्सेस जानोबा बबे लामाथिं थांनांगौ जाफुंसार जानोबा? येस आं बेखौनो खावलायो आरो एखमबाखिखौ जे मानसिया हद गोसोजों सैथो गोसोजों बिजनेस खालामनांगौ आरो सैथो खाना होनांगौ रियेल खाना होनांगौ अब्लासो थारमाने मानसिया थारमाने आग बारायनो हायो आरो आं बे बुस्थुखौ नुहुरो आरो नैबे समाव मोनसेबाव मिन्थिनो लुगैगोन जे जोंनि गेजेराव जे गोबां लाइमोनफोरा जे खायसेया जायो जे खामानि मोना होननानै बुंबाय थायो बिथांमोना बुङो माने नोंथां बायदि जे खामानि मावबोनानै जेरैबायदि नोंथाङा सासे गामियाव माने हालेवनानै जे मैगं जे फालौनि जे फालांगि खालामबाय जे बिथांमोनखौबो मा खावलायो बे बिदि जेनेबा मोनसे थांखि लानायनि सायाव? बे आं बिथांमोनखौ बुङो आरो सोरबाफोर जुदि निजेखौनो बेकार होननानै जुदि न'फोराव थायोब्लाथाय ओरैनो आं बेकार जेबो खामानि गैया होनना थायोबा बेफोरबायदि थानाङा आरो जोंबो बिदि थायोमोन साननैसो खिन्थु बे बेलायाव आं बिथांमोनखौ बुङो आरो अलप नोंथांमोना न'निफ्राय बिमा बिफानिफ्राय एसे जानखार जानानै एसे निजेखौनो अलपमेन हाहक लानानै बाहेरायाव ओंखारबो बेनिफ्राय रोंनाय मानसिजों शेयार खालाम आरो जोंफोरजों शेयार खालामबाथ' जों डाइरेक्ट आं एकदम एखमबाखिखौ बुंदो जाय बेकार दङ माबा मोनसे एडभाइस नांगौबा आं हानायखिनिखौ रोंनायखिनिखौ आंहाथ' एसे जयगता गैया थेवब्लाबो आं सोरबा सोङोब्लाथाय बेखौ एडभाइस होनो हागोन आरो नोंथांमोना फै आंनियाव सोंफै आं मोजां एडभाइस होगोन बेपारा बेल' नङा अनेक बेपार फालांगि दङ आरो बेफोरबायदिहाय नोंथांमोनखौ आं मिथिनायखिनिखौ एडभाइस होनो हागोन। नोंथांनिफ्राय आं मोनसेबाव मिन्थिनो लुबैगोन जे नोंथांनि जे बे दिनैसिम जेरैबायदि सफैबाय आरो आगोलाव बेसेबांसिन जे थांनायनि जे थांखि दंबावो जे नोंथांनि? आंथ' दा थांखिया बहुद थांखि दं आरो जेरैहाय थारमाने गेदेर मार्केट बानायनानै बहुद बेकार गथ'फोरखौनो बहुद खामानियाव एंगेज होनाय बेफोरबायदि मोनसे थांखि दं आरो गतिके गुवाहाटि बायदि जायगायाव आं एसे नाम लानानै जोंनि माहारिनि मानसिफोरा जि बिपदाव गोलैबा माबा मोनसे प्रब्लेम जादोंबा गुवाहाटियाव फैनानै बर' माहारिया हयथ' माबा मोनसे उसुबिदा गोलैदोंबा आंनो हेल्प खालामनाय आंनि बेफोरबायदि थांखि आरो गतिके जोंनि बर' समाजा एसे दावगाथों बेफोरबायदि। जे नोंथाङा आंनाव बुंदों माने मोनसे थांखि लाबावदों होनना बुंदों बे थांखिया माबोरै जागोन बेसेबांसिन दिननि गेजेराव जे जाफुंसार जागोन होनना बुंनाय नोंथाङा? एसे सम नांगोन आंनो हयथ' 1 बोसोर नांबावगोन आरो नोंथाङा बुंबावदों जे हटेलखौ मेन थांखि लादो नोंथांनि बायदिब्ला बे दिनै बेनिफ्राय आरो गुबुन जायगायाव जे नोंथाङा मोनसे थांखि लाबावदों नामा बे बाजै हटेलखौ जे गोजौ फारसे लांनायनि थाखाय? थारमाने जेरैहाय सोरबाफोर बेकार गथ'फोरा जुदि मोजां मानसिया जुदि ओंखारोब्ला बेनिफ्राय बबे बायदि जायगायाव हटेल खुलिनांगोन बेखौ आङो थारमाने मदद होनायनि किसुमान मानसिखौ अलपमेन आसा दं आरो अकल थारमाने आंनि जायगायावल' जे हटेल होना आं सोलिनांगौ बे नङा जोंनि जायगा लायै जायगा किसुमान जायगायाव जोंनो खोब दरखार जानानै दङ आं मिथिनायाव आरो थाङोब्लाथाय थारमाने ओंखाम मोनजाया जेरैहाय जानांगौखौ जों मोनजाया बेफोरबायदि जों जुदि किसुमान जायगायाव जुदि हटेलखौ जुदि जों बानायना लानो हायोबा बहुत आपग्रेड जागोनखौ आं नुहुरो आरो बेखायनो किसुमान जायगानि मानसिया किसुमान जायगायाव जुदि माबा मोनसे बेब'खाय मावबा लाब जागोन बेखौ नुहुरदों आरो आं बेफोरबायदि। जे हटेलाव बोरैबाय प्रफिट जायो जे माबोरै मुलाम्फा मोननो हायो मुलाम्फानि बेलायाव बुङोबा? मुलाम्फानि बेलायाव बुङोबा जे थारमाने सैथो खाना होयोबाथाय थर 20% लानो हायो आरो सासे मानसिनिफ्राय जे 100 थाखायाव 20 थाखा लाब लानो हायो आरो 20 थाखा लाब लायोब्लाथाय सासे मानसिया खुनु दुखु मोना 100 थाखा सासे मानसिनिफ्राय ओंखाम जानाय आं मोनबाय 20 थाखा बिथांनिफ्राय प्रफिट लानायाव बै बिथां मानसिया खुनु दुखु मोना जुदि खानाखौ सलिड होयोब्ला जुदि खानाखौ रियेल होयोब्ला थलुवा होयोब्ला
जुदि बैजाति खालामना होयोबाथ' बे द्वितीय बार फैला अब्लाथाय बोरै दावगानो बेखायनो आं बेखौ खावलायो आरो सोरबाफोर बेब'हार खालामबा एकदम खाना सैथो होनांगौ सैथो सलिथो अब्लाथाय माने लाब जागोन गोजौ फारसे थांनो हागोन आरो गोजौ फारसे थांनो हागोन दावगानो हागोन बे समाव जों बिथांनिफ्राय गोबां बाथ्रा मिथिबाय बिथाङा फोरमायदों जे सासे जे जाफुंसार मानसि जानोब्ला माबोरै जे थांखि लानांगौ बेनि सायाव फोरमायबाय आरो गंसे हटेलखौ जे सामलायनो थाखाय बोरैबायदि जे थांखि लानांगौ बेनि सायावबो बिथाङा बुंबाय आरो बुंबावदों बिथाङा मोनसे बाथ्रा बुंबावदों जे गासैबो लाइमोनफोरखौ जे मोनसे थांखि लानानै खामानि मावनो थाखाय खावलायदों बिथाङा बे समाव आर'नाइ रादाबनिफ्राय नोंथांखौ गावनि बेसेन गोसा समखौ होनायनि थाखाय गोजोननाय थाबाय थेंक इउ